So what's up लोगोफोर बहुत गोबावनि उनाव दिनै जोङो लोगो मोनबाय नोंथांमोनखो so नोंथांमोना मादि नांदों आंखो नायनानै नोंसोर खोन्थादो मा गानखो आङो नै so आं दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि सिगां दिनै आं नोंथांमोननो खोन्थानो सानो जे जोंहा आंकोलनि बिया माने हाबा दङमोन so दिनै आङो माने एटेन्ड खालामदों आरो बिथांखौ माने रेडि खालामदों आरो आंनो रेडि खालामदों बेफोर माने ड्रेसिं बेफोरबायदिखौ आंनो नायजोबदों आरो ना माने हेल्प खालामनायाव so नोंथांमोना माबायदि नाङो नायदो जितु दायो बियाव जों मा खालामो बेखौ खोन्थानोसै नोंथांमोननो स' नायबाय थादो ओमफ्राय बे जाबाय बाहारनि लकेसन आं खोन्थाना होबाय दे नैबे एन्ट्रि एलाय जोंहा दुल्हा हौवा गोदाना मादि नांदों थिगानो मोजांनो जोंहा पार्टनारा बेलाय नै आंनि भाइ ओइथिं नुहुरसाला माने खोमसिद्राय जाबाय लाइटआ ब्लार जादों माने केमेराया आंनियाव जोंहा हिन्जाव गोदाना नायदो हनै नोंनि आंनि सिमांनि देरा फैदो सुजुनि सानैजोंनो गोसो जायो नोंखौनो बोजबनानै लानो आङो दैरौ बिखायाव दान्दिसे जिरायदोना नों सना फैदोना समायना दोनि गोजोननि बै संसारखौ आं दा लासैनो खिन्थिगोन दे गासिखौबो जोंनि माहाबिदों जानो हागौ जोंनि नोंथांमोनखौ आलासि सिबिनायाव बेसेन लानायफोराव गुबुन बिथिंफोराव नैबे जोंहा जोंनि स्टुडेन्टफोरबो फैदोंमोन आंनि स्टुडेन्ट जितु आं डेन्स फोरोङो ना बिसोरबो फैदोंमोन आं खायसेखौ खिन्थानो हायासै जाया फैदोंमोन बिसोरखौ लास्ट लाबोनो मोनासै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगासिनो भिडिअखौ आरो मा होनगोन जितु बे हाबा ना आं माने मोजाङै भिडिअखौ लानो हायासै आरोना एसेबां माने मोजाङै खिन्थानो हायासै माने एसेबां भिडिअ लायासै आरोना आङो स' डेट मा होनगोन गोलावबो जाया आरो इन्ट्रेस्टबो नाङो नोंथांमोना ओमफ्राय आरो माखासेखौ आं लानोबो हायासै माने लानो नांबायबाबो बिकज आं खामानियावबो बेस्थ' नालाय न'निनो जायो हाबाया स' बेखायनो गोबाव जायो नालाय गावबो मावफानाङो नालाय बेखायनो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो या आंहा स्टुडेन्टसफोरा बिदाय होबाय आं बिसोरखौ बाय होननानै थिनहरबाय आरो ना ओमफ्राय आंनि जुथाखौ नायनानै मिनिनाङा दे माने आङो शेरवानिदों स्निकार्ससो गानदोंथ' बेखौ इगनर खालाम आरोना माने आं जानि बुजि गानदों बिकज आं आनकमफर्टेबल मोनो आरोना बै मोनसेखौ बेखायनो आरोना स' आनकमफर्टेबल मोननायखाय आं बेखौ गाना आरोना बे स्निकारखौनो डाइरेक्ट गानबाय माउट जायो ना बे गावबा गाव गोसोसो मा गानो नोङो ना स' बेखायनो आरो आं बे हाबायाव माने आंनि साबस्क्राइबारफोरबो लोगो मोनदों आरोना कइन्सिडेन्टलि मोजां नांदों लोगो मोननानै आब'मोनखौ आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था गासैबो आरो माखासे बेलेगफोरखौबो लोगो मोन्दोंमोन आं माने गासिखौबो लानाय जायासै आरोना खोन्थिनाय जायासै बिसोरबो फट' लादोंमोन आं खायसेखौ खोन्थिनाय जानाय नंला बाट भिडिअ गोलावद्राय जागोन ना बेनिखायनो थ' नोंथांमोना नायबाय थादो
इनको यूट्यूब मेरा यूट्यूब देखते हैं दे हाय बुंना मा नाम प्रियंका नो ओमफ्राय बिथाङा गीता गिताली दैमारि आच्छा बिथांमोना आंनि यूट्यूब नायनो आरोना लोगो मोनदों हाबायाव स' सोरानि जाना फैदों माने बयस गार्ल किल बय गेदेरसो ना दे गोथाव मा जादोंलै एलेक्स मोननैबो दाउबो माबो बहुत फायदा नामा नोंहा दिनै फायदा थाराव भात लागे दे जाबाय था गोजानाव थानो हाया दसेल' समखौनो आरो नैबे जोंनि हाबा जोंनिथिंनि हाबायाव माबायदि मोसायो बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना नायदो आं माने जोबोद इन्ट्रेस्ट नाङो आरोना माने जोंनिथिंनिया माने नोंसोरनिथिंखौ मिन्थिया माने नोंसोरनिथिंबो एखे जानो हागौ बेखौ मिन्थिया बाट जोंनिथिंनिया माने बिदि बेलेग बेलेग मिउजिक स्टाइल दामो आरोना माने लाइक स्ल' स्पिड टाइप एन्ड माने दुखु टाइप बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बे फर्म दं माने एखे स्टाइल डेन्स खालामो आरोना गासैबो नोंथांमोना नायनो हागोन नै आं बारा बकियालासिनो नोंथांमोननो भिडिअखौ खिन्थिनो दे नै बिसोर सानैयानो जाबाय जुटु मुटु आंनि आगैफोर आरोना आंनि आगै जायो आंना फुरा न'निनोखा रिलेटिभ्स मोसागासिनो हनै बिराद माने इन्ट्रेस्टखा दानिफ्रायनो मोसानायाव एसे फाल्तु खालामदों
मा जादों मा मैगं मा बेदर जाखो अमा जाबाय दा So ang dinini be vlog ko ang bisniयाव फोजोबनाय जासिगोन मानोना आं बारा लाराय जायासै आरो नोंथांमोना मिथिखागौ माने न'निनो जाखायो नालाय हाबायाबो आरो आं फुंनिफ्रायनो माने बिजिमोन आरोना खामानियाव 1 o'clock ना मासिम आं ओंखायनो भिडिअफोरखौबो लानो मोनासै माने हाबाखौ चार्चआव मादि जानायफोरखौ आं खोन्थानो हायासै आरोना स' नेक्स्ट टाइम नाजागोन नेक्स्ट टाइम माने माहाला जाबावनो ने आंनि हाबायावसो जासिगोन नामा आरो आंनि हाबायाथ' जाथ'खायानोसै नोंसोर मिथिखायो एदिबो जायाखै आरो आं सानाखैबो स' focus on your future and love you all guys